बागै आंबो गारनो सानदों किन्तु आंनि फिसालाखौ सोर नायगोन आंनि फिसालाखौ साननानैनो आङो बुजाबाबो हौवाजों थायो आरोना मानो होनबा आंनि फिसाखौ नायग्रा रावबो गैया आङो मैया खर'बो थिखोनो हायाखै माने जेबो खालामनो हायाखैमोन बेयाव माने जानोबो हाया खर'बो थिखोनो हाया माने आंना फिसाला मैया सानसे जायालासिनो थादों ओमफ्राय नै आंनि फिसानि जिबायाबो जैबायदि माने सालायाबो जि लेथ्रा जादों आरोना मालायफ्रा बिफैनायो किन्तु नाया रावबो आंनि फिसाखौहाय आंनो नायो ओमफ्राय नै आङो 20 थाखानि मधु बायनानै लाबोदोंमोन बेरेमोदै बेखौनो आङो दायो मोनसे खुलुमबाय बिबारि सिस्टार नों सानसे समायाव जोंनि बर' हारिखौ मुगैदोंमोन दिनै फिन बर' हारिखौ गोसोखांनानै मानो दिनै गाबखो मानो दिनै नोंनि मेगनाव मोदै गखो सानसे समायाव नों बर' हारिखौ मुगैनानै गुबुन हारिजों जुलि जानानै जोंनि बर' हारिखौ लासिसिं फोनांनानै थांदोंमोन दा दिनैनि दिनाव नों मानो गुबुन हारिजों बुजाखो नों मानो गुबुन हारिजों मुगैजाखो मा बर' हारिया गोरिबमोन नामा बर' हारिनाव थाखा फैसा गैयामोन नामा बर' हारिया अननो रोङामोन नामा जे नों बर' हारिखौ गारनानै गुबुन हारिजों जुलि जाहैदों दिनै मा फिथाइ मोनखो नोङो नोंनि फिथाइया मा साजानि फिथाइ जाखो दिनै बे फिथाइया गोदैमोन ना गोखामोन दिनै नों बुजिबाय दिनै नों बर' हारिखौ नेवसिनानै नों दिनै बर' हारिखौ गोसोखांफिनबाय बेखौनो बुङो मानसिया सानै हयै 100 बार साननानैसो खामानिखौ मावनांगौ दिनै नों बुजिबायना गावनो नोंखौ बुनानै मा अबस्था खालामखो दिनै नोंहा गथ' सासे दोङो जुदि नों बर' हारिजों जुलि जानायमोनबा जानांगौ नोंनि खाफालाव बे अबस्थाया गैयामोन नोङो जोंनि बड'लेण्डखौ एफा मोजां क'क्राझार उदालगुरि बाक्सा कामरुप डिस्ट्रिक्ट गोबां जोंनि माबाखौ गारनानै नोङो मा खालामदों गोजान जायगा बेंगलराव हाबा जाहैदों बाङालिफोर मानसिजों दा जुलि जानानै नोङो मा मोनखो दिनै फिथाइया बुजानाय फिथाइ मोनबाय होखारजानाय फिथाइ मोनबाय बेनो जाबाय नोंनि संसार जानाया सिगां समाव जों मा बुंदोंमोन बिबारि सिस्टार नों बर' हारिजोंनो जुलि जा बर' हारिजोंनो था होननानै जोङो गोबां नोंखौ कमेन्टनि गेजेरजों बुंदोंमोन नोंथ' फोथायाखैमोन जोंनि बाथ्राया भेलु गैयामोन जोंनि कमेन्टआ भेलु गैयामोन दिनै नों गावनो फिथाइखौ बुजिबाय बोरै गोखाना गोदै बुजिबाय दा नों गावनो मानो गाबफिनखो जोंनि बर' हारिखौ नोङो मानो आरो गोसोखांफिनखो नोङो गुबुन हारिजों जुलि जाबाय दा जोंनि बर' हारिखौ नोङो गोसोखांनो जेबो दरखार गैला मानो होनबा बर' हारिखौ नों नेवसिनानै थांखाबाय दा जोंनि बर' हारिखौ मानो गोसोखांफिनखो सिगाङावनो बेफोर बाथ्राखौ मानो सानाखैमोन नोङो नंगौ लोगोफोर नै बिबारिखौ सोरबा सिनायाबो जानांगौ सोरबा सिनायबो जानांगौ बर'आनो बारा इमान फेमासथ' मानसि नङा बिसोरो सिगां इउटुबाव भिडिअ बानायोमोन साइरि भिडिअ बानायोमोन जोंनि बर' हारिखौ मुगैनानै गुबुन बाङालि मानसिजों हाबा जादोंमोन दिनै बाङालि हौवाया बेखौ बुयै मा अबस्था खालामखो नोंथांमोना भिडिअखौ नायलां स' बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा खालामनांगौ नोंथांमोना आरो बिबारिनि बागै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुङो दे आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगासिनो एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरब्लानो जाबाय दे अके नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ शेयार खालाम आरो मोजां मोनसे कमेन्ट हर बिबारिनि थाखाय मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय अके नायग्रोदो भिडिअखौ नामा मेरि खुसि आरोना औ आगै आंबो गारनो सानदों किन्तु आंनि फिसालाखौ सोर नायगोन आंनि फिसालाखौ साननानैनो आङो बुजाबाबो हौवाजों थायो आरोना मानो होनबा आंनि फिसाखौ नायग्रा रावबो गैया आङो मैया खर'बो थिखोनो हायाखै माने जेबो खालामनो हायाखैमोन बेयाव माने जानोबो हाया खर'बो थिखोनो हाया माने आंना फिसाला मैया सानसे जायालासिनो थादों ओमफ्राय नै आंनि फिसानि जिबायाबो जैबायदि माने सालायाबो जि लेथ्रा जादों आरोना मालायफ्रा बिफैनायो किन्तु नाया रावबो आंनि फिसाखौहाय आंनो नायो ओमफ्राय नै आङो 20 थाखानि मधु बायनानै लाबोदोंमोन बेरेमोदै बेखौनो आङो दायो मोनसे गुरै फास्रा लानानैहाय आंनि फिसालाखौ साफा खालामनो नागिरदों आरोना आंनि फिसालानि सालायखौ मालायफोरा बेफोरखौ बिबैया खालामनानै होयो आरोना बेलेगनि फिसाफोरखौ बिजावजालिनि बेवाइफोरनि फिसाफोरखौ बिबैयानो खालामना होयो किन्तु आंनिखौ आंनो खालामो आरोना फिसालाना ओरैबायदि माने मैया सानसे फिसालाया गाबबाय थादों ओंखामबो जानो हायाखै माने दुधबो जायाखै आरोना आंबो जानो हायाखै आंथ' खर'खौनो थिखोनो हायाखै नालाय मैया बिसनानिफ्रायनो आंथ' सिखारनो हायाखै नालाय ओमफ्राय दिनैसो एसे मोजां मोनदों आरोना नै ओमफ्राय दायो आङो फिसालानि जिबाखौ सालायखौ आं साफा खालामदों गोबां लेथ्रा जानानै दंमोन आरोना फिसालाना सालाया नै साफा खालामबाबो बिदिनो जाबावाखैसो आरोना लेथ्रा दंबावो
ओमफ्राय दायो आङो इखौनो आरो साफा खालामहैगोन आंना फिसालाना मोदै गगुलायबाय नै गोबां लेथ्रा जानानै दङ रावबो नायनानै होआ आरोना खालि आंल' नायनानै होयो मालायफोरना बिबैफ्रा साफा खालामना होयो खिन्थु आङो गावनो खालामनांगौ गोनां जायो आंनि फिसाखौ रावबो नाया आङो फिसानि मोखांखौ नायनानैसो थायो आरोना आंबो सानो खारनोसै थाला आङो बिजों होननानै खिन्थु आं खारनानै आंनि जिउखौल' नायनानै आंनि फिसानि जिउआ मा जागोन नै मेगनजों मोदै गलायबाय गथ'आ सालाय लेथ्रा जानानै गाइखेरखौनो जानो हायाखै आरोना नै एबार खनसे खालामनायावसो नै सालाया साफा जाबाय नै जि लेथ्रा जानानै गाइखेर जानो हाया मानो हाया ओमफ्राय नै मैया सानसे आं नायनोबो हायाखैमोन फिसालाना एम्फौ सुमु जानानै आथिङा माबायदि नै हरसे फिसालाया खुरबाय थादों नै बेबायदि जाजोबदों आरोना माने आंनि फिसाला रावबो नाया आरोना नै आथिङा माबायदि खुरदों गथ'आ नायलाय नै मोख्रा बायदि जि खुरदों मैया आरोना आंथ' मैया सिखारनो हायाखै नालाय जि गथ'नि आथिङा बेबायदि जाजोबदों आरोना माने रावबो नायनानै होआ आरोना गथ'खौ नै जि खुरदों आंना फिसाया बेफोरबायदि एसेबां खस्थ' खालामनानै गारनाय फिसाखौबोलाय बोरै गारनानै थांनो जेनेबा ओमफ्राय नै आङो दिनैसो मैया सानसे आंना फिसाया गाइखेर जानो हायाखै आरोना ओमफ्राय आङो दिनै सिखारनानै बेरेफुंजानि फिसाखौ गाइखेर जाहोनो नागिरदों फिसाया नै जानो नागिरा आरोना सालाया बेबायदि जानानै दंमोन नालाय एकदमबारे मैया सानसे जिबायदि खस्थ' खालामनानै नै जानो नागिरा ओमफ्राय आं दायो मबाइल देखायनानै जाहोनोसै गथ'खौ गाइखेरखौहाय ओमफ्राय नै खावसे जानानै खावसे जायासै आरोना फिसालाया आंना जि खस्थ'हाय फिसालाया गाइखेरखौनो जानो नागिरा आरो आंनि अनगा रावजोंबो गाइखेर जाया ना बिबै ना बिफा रावजोंबो थानोबो नागिरखाया आंजोंल' थायो आंना फिसाया नुबायना नोंथांमोना दा माबायदि बाथ्रा बुंनांगौ बिबारि सिस्टारा बेनिखायनो सिगाङावनो बुंदों सानै हयै खामानिखौ मावनांगौ जुलिखौ बर' हारिजोंनो जानांगौ बे बाथ्राखौ मानियासै सिस्टारा दा मा हालोद जाखो बुजानानै फिसा गोनां बिमाखौ बेफोरबायदि बुनाङामोन जों नुनानै दुखु मोन्दों आरो जों रागाबो जोंदों मानो होनबा जोंनि बर' फिसा हिसाबै जों दुखुबो मोन्दों बेफोरबायदि जानाङामोन गुबुन हारिजों थांनानै आलाय सिलाय जानाङामोन होननानै दा मा बुंनो गोरोन्थिया नोंनिनो जों दुखु मोननाबो लाब गैला नोंनि बिमा बिफायाबो दुखु मोनना लाब गैला दा गोरोन्थिया नों मावथारबायबालाय सोर दुखु मोनगोन बेखौ नोंखौ मिनिगोनसो दा मानसिफ्रा नोंखौ रागासो जोंगोन दा नों बर' हारिखौ नेवसिनानै बेफोरबायदि खालामना थांदोंमोन बेनि फिथाइखौ मोनबाय बेनि मजाखौ मोनबाय होननानै नोंखौ दा मानसिफ्रा मिनिगोनसो दा बेनिखायनो सिस्टारा एसे मोजाङै खामानिखौ मावनांगौमोन दा नैबे भिडिअखौ नायनानै बुजिनाङा जे बे बिबारिनिल' नङा होननानै गासैबो नायनानै ला बेनिखायनो आं बुंनो भिडिअखौ शेयार खालामनांगौ हाजार 2000 3000 मानसिनि शेयार खालामनांगौ मानो होनब्ला जोंहा जाहाथे जोंनि बर' फिसाफोरा गुबुन हारिजों थांनानै बैफोरबायदि आलाय सिलाय घटनाया जानाङाथों बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालामना हो बे बिबारिखौ नुनानै जाहाथे जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदि गुबुनजों होखारहरजानाङाथों बुनानै आलाय सिलाय जानाङाथों बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालामनांगौ नुनानै बयबो एसे बुजिलायथों लाइमोनफोरा नङाबा जोंनि बर' सेंग्राफोरखौ गारनानै माने गुबुनजों जुलि जाहैजोब्बाय नालाय बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे नुनानै एसे पस्थायना लाथों एसे गिनानै थाथों जोंनि बर' हारियानो मोजां बड'लेण्डआव जायखि जिखि सेंग्रा दोङो बेजोंनो मोजां गोरोबलायनानै संसार जानानै थाब्लानो जाबाय गुबुन हारिखौ नागिरनानै मा लाब एफा मोजां हेन्डसाम सेंग्रा दोङो बड'लेण्डआव बेखौ गारनानै गुबुन हारिजों मानो जुलि जानांगौ जाखो ना एफा हेन्डसाम दोङो जोंना बर'फोरानो नायाबाबो नायनो अहालाय सेंग्राफोर मोजां दोङो मालाय जोंनि बड'लेण्डआव बर'फोरानो बेफोरखौनो गारनानै माने गुबुनजों हाबा जाहैजोबदो साला मा बुंगोन दा गोरोन्थिया नोंनिनो सिस्टार बेखौ जोङो दुखुबो मोनना लाब गैला दे नोंथांमोना कमेन्ट खालामदो ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदोंमोन आंनि भिडिअखौ एसे कमेन्ट खालामना हरदो ब्रादारमोन अके नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन सिस्टारमोनाबो कमेन्ट खालामदो ब्रादारमोनल' नङा सिस्टारमोनाबो खालाम दे